저들은 사리카함 디니 जों जन्तर मन्तर भारत हादरनि राजधानी दिनै जायगायाव दिनै बुबागारनि नेतृत्वे जे जों दिनै जबानि खरान खोख्लैखांबाय सफायलायजाक दिनै प्रग्राम सफायजाक दिनै DDADC हाबानि अनरेबल चेयरमैन अग्रा बरम गोनां जबानि भारत हादरनि जे मन्त्रि वान सुतु जे दा दिनै बुसखांगो दिनै जे जों सानै दंमोन जे अग्रा त्रिपुरानि जबानो जों मानानि बागै बर' बजिनि फारावनि यासाना ब बिनि टाइटल तामो ब गोनांगा ब करिदा बेबा पगै जिनि सिरमुका हेतनाय जों तिफ्रासा ओ तिफ्रासा जत थांजामन बिसितनो बुबागान जे वान लास्ट फाइट चबा कप्लाइंगै जों गेरा तिफ्रान जों स्नामने जों समायमा थानाय आबोनो नांगा जों जान देगे राज एक्स वाइ जे जसबन सातु जों तिफ्रासा थांजा तंनाय जिनि बुबागान कगबाय जों सामुं खलायनाय बुबागान जे दागिमानि अबनो जों खलायनाय हाइकेनो जों बसखं जे जबा कप्लाइंगै जिन जे परमानेंट सॉल्यूशन जिनि जे अधिकार जिनि जे राइट्स कमाता तमानि तंग थाइ मान थाइ चा थाइ कान थाइ नक थाइ बेबाग जे कमाय तमानि अब फिरोगि मानन बागै जों जत थांजगले सामखलाय अम हाइकेनो बसखंनि जे जबा जों कप्लाइंगनाय बाय जों जत तियार मा तंनाय तै दिनो अर फाइने रङ जतन हामबाय तै आनि खापंनि हामजाम गनिया फरो तै फाइमे रङ ब आसना हामबाय मारिबो बर नग तंग तिफानो सुरि वै जिनि बागै सापोर्ट खलायो जिनि बुबागान बा सुरि तमानि बागै आं बाय नग तंनाय रङ जतन हामबाय मारिबो दिनो अ जगा जों जत फाइने र काहाम गनगे फाइमा हाइकेनो काहाम गनो फिर थामानि नों थुंनि नरम नग तंग सुरि तंगि तै जिनि बुबागान बागै सुरि दि जों जत थांज खलायो जे बुसखं चबा जों कप्लाइंगनाय बागै आसना सितुं हाइन हाय खरस खरस जत जिनि चबानि सेंग्रा रङ आनि हामजाम कुम खा काहाम याफरि आनि अकक समाज सितुं बुबागान आयुलक तुं तिपरासा आयुलक तुं थांजानि खन कप्लाइंग तुं हामबाय